जोंनि हारियाव सेक्रिफाइसनि मोनसे जारिमिन दङ। जाफुंलांबाय बिसोरनि सोद्रोमा एबा दैदेनगिरिफोरखौ जोबथेसालियाव सोना दोननायानो सोमोनांथाव बाथ्रा। खुलुमबाय बयखौबो फिन खनसे गोदान भिडिअआव बरायबाय। लोगोफोर, आं दिनै नोंथांमोननि गेजेराव माखासे आपडेटखौ शेयार खालामनो थाखाय दिनै बे भिडिअखौ लाबोनाय जालायबाय। गोरोबथा जाखांनायनि उनावबो बारग' एनडिबि जाय बिथांमोना दिनैसिमबो जोबथेसालियाव जोबनानै दोनजादों, बिनि सायाव मानगोनां अनजालि दैमारि मेडाम बिथाङा मुंख्लं साननि समाव मा फोरमायखो, नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों गासैखौबो मिथि मोनगोन। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलाङोब्लानो गासैबो बाथ्राखौ नोंथांमोना क्लियारलि बुजि मोनगोन। आरो लोगोसेयैनो बिटिसिनि दानि बिटिआरनि सिइएम मानगोनां प्रमद बड' साराबो बारग' एनडिबिफोर जाय बिथांनि दासिमबो जोबथेसालियाव जोबनानै दोनजानाय बिथांमोननि केस उइथड्रनि सायाव मा फोरमायदों बेखौबो नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों गासैखौबो मिथि मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां आरो जोबजासिम नायखांनायनि उनाव नोंथांमोना कमेन्ट खालामनानै फोरमायबानो जाबाय। गोजोन गोरोबथानि उनाव जि जानांगौमोन होननानै रायजोफ्रा आसा खालामदोंमोन, सानदोंमोन, जि मोनसिगोन होननानै जाफुंजोबसिगोन होननानै बेखौ जानायखौथ' नोंथां बुंनाय बादिनो नुवाखै। स्पेशलि पिस एकर्ड होनोब्ला जों मिथियो जे पिस एकर्डआ सोरजों जायो? जायफ्रा हाथियार लानानै सोमावसारो बिसोरजोंसो गोजोन गोरोबथा जायो। आरो मोनसे कन्डिशनावसो गोरोबथाया फैयो जे दिनैनिफ्राय बेबायदि असान्ति जालिया, जोङो सोरखारखौ क'अपारेट खालामगोन, गासैबो डेभेलपमेन्ट खामानि, गासैबो मोनसे ल' एन्ड अर्डारनि गेजेराव थाना खामानि मावसिगोन, बेफोरबायदि मोनसे कन्डिशनावसो एग्रिमेन्टआव फैयो, बेनिफ्राय एकर्ड जायो। बेनि उनाव दिनै सागानगिरिखौ लाफानानै माखासे बै संगठन, जाय संगठननिफ्राय दिनै बे एकर्डआ जाफुंलांबाय, बिसोरनि सोद्रोमा एबा दैदेनगिरिफोरखौ जोबथेसालियाव सोना दोननायानो सोमोनांथाव बाथ्रा। बुहुमाव बेबायदि खुनु नजिर गैया जे मोनसे संगठनजों एकर्ड जानायनि उनाव बे संगठननि मानसिफोरखौ आरो जोबथेसालियाव सोनानै दोनफिननाय बा लाखिबाय थानाय, बे खुनु नजिर गैया। आरो बेनिख्रुइ बांसिन सोमोनांथावा जाबाय एकर्डनि उनावसो एबा गोरोबथानि उनावसो 2020 मायथाइनि 27 जानुवारिनि उनावसो माखासे जाजमेन्ट होबाय थादों। जेरै नियावहाय सानै दिनै एनडिबिनि जोहोलावफोर दं, जाया गोदोनायाव फासिनि अर्डार मोनबाय, बेबो एकर्डनि उनाव। आरो माने लाइफ सेन्टेन्स मोनदों, बेबो एकर्डनि उनाव। आरो एकर्डनि उनावनो जेब्ला एपिल खालामफिनदोंमोन सिबिआइ केस थानाय डिआर नाब्लाखौ लाफानानै बिथांमोननि सयजननि बिथांमोनखौबो आरो एकर्डनि उनावसो लाइफ इमप्रिजनमेन्ट होफिनबाय। थ' हगारनायाथ' आलादा, गोदानै जाजमेन्टसो होफिनबाय। ओमफ्राय बे दुखुनांथाव, आनफर्चुनेटनि थाखाय पलिटिकेलि गासैखौबो मावनो हायो, सोनोबो हायो, दिहुननोबो हायो। नंगौ, ल' दङ बेयाव, जों ओरैनो बुंब्ला नायोब्ला सरासनस्रायै जे गासैबो आयेननि बेंखनाव दङ। खिन्थु दिनै जों मिन्थिगौ, माने बुंनायाव गाज्रि खोनायो, खिन्थु अपेन सिक्रेट जे बेवहाय राजखान्थिनि गोहोम, जोंनि बे हादोरनि जि आयेन खान्थि दङ बेवहाय जोबोद गोहोम होनो हायो। जोंनि हारियाव सेक्रिफाइसनि मोनसे जारिमिन दङ आरो बे मुंख्लंफोरनि थै आरो बिथांमोननि जिउ बाउनायनि थाखायनो दिनै जोंनि माहारिया मुलुगाव गावनि राव, थुनलाइ, हारिमु आरो सिनायथिखौ लानानै थांनानै थानो हाबाय। जोबोद बादायलायनाय मुगायावबो रांखान्थि, समाजखान्थि गासैबो बिथिङाव जोङो लासै दावगालांनो हादों। आरो बिनि थाखायनो जोङो माहारिनि साफ्रोमबो सुबुंखौ आं खावलायो जे जोंनि मुंख्लंफोरखौ जाहाथे रावबो बावनानै थाङा। जोङो सरकारनि फारसेनिफ्राय मुंख्लंफोरनि थाखाय गुबुन हाबाफारि लागासिनो दङ। जाय मुंख्लं नखरफ्रा एक्स ग्रेसिया मोनाखै, बिथांमोननि एक्स ग्रेसियाखौ होनायनि थाखाय थाबैनो जोङो माखासे बेबस्थाखौ लागासिनो दङ आरो पर्यायक्रमे जोङो होलांगासिनो दङ। दा फैबाय थानाय समाव माहारिखौ दानांगौनि बेलायाव मुंख्लंफोरनि जि सिमांमोन, मुंख्लंफोरनि जि थांखिमोन, जे हारिया फारफ्रोमबो बिथिङाव जौगानांगोन, जों सरकार दानायनि उनाव जों हारिखौ फारफ्रोमबो बिथिङाव जौगाहोनो थाखाय खामानि मावगासिनो दङ। आरो बेवहाय जेबो गोनो
गोनो गोथो गैया बिटिआर गोरोबथाया 100% इमप्लिमेन्ट जानांगो सिमाया सानजाहा अरनांगो गामिया आरोबाव हाबबावनांगो आरो लोगोसे जिफोर गोहोफोरखौ मोनदों बे गोहोफोरखौ थाबैनो जोङो कनस्टिटिउसननि एमेन्डमेन्टनि गेजेरजों लाबोनानै हारिखौ गोख्रों मोनसे हारि दानो थाखाय जोङो खामानिफोरखौ मावगासिनो दङ जेलाव थानाय बिथांमोननि थाखायबो जोङो जोबोद सिरियास बिथांमोनखौ बर'नो थाखाय जोङो फ्रिकुवेन्टलि आसाम सरकार आरो भारत सरकारजों रायलायगासिनो दङ दा बेयो मोनसे जुडिशियेल प्रसेस थेवबो बबे खायदाजों एबा बबे पलिसिजों बिथांमोनखौ बर'नो हायो बेवहाय जोंबो रायलायनायाव जोङो बयबो एनि टाइम जोङो गभर्नमेन्टजों सावरायगासिनो दङ आंहा फोथायनाय दङ जोङो बिथांमोनखौबो खम समनि गेजेरावनो उदां अख्रांनि खाथियाव सिङाव लाबोफिननो हागोन आरो हारियाव जोङो आद्रा थानाय खामानिखौ जयैनो मावलांनो हागोन बांबुरगोरा ट्रास्टआ माखासे एनडिबि जोंहा माने जि मार्टियारफोर बिथांनि फेमिलि आरो दा जायफोर एनडिबि बिथांमोन दङ बिथांमोन सोरबाफोर साख्रि मोनै बा गोबां जेंनायाव थानाय बिथांनि न'खरफोरखौ साख्रि मोनै बा गोबां जेंनायाव थानाय बिथांनि न'खरफोरखौ सामलायनो थाखाय नायनो थाखाय एफा एनै फरायनायफ्राव मदद होनायनि खामानिफोरखौ मावगोन बेबायदिनो मोनसे गिदिरथार थांखि लानानै दानाय जादों दा बे ट्रास्टखौ लासैनो जोंनि बारग' एनडिबिनि बिथां दैदेनगिरिमोना बेखौ गोख्रोंनिफ्राय गोख्रों खालामनो थाखाय हाबाफारि लादों आरो बिनि थाखायनो इएम रनजित बसुमतारी बिथाङा 5 लाख आरो आंनि फारसेनिफ्राय 5 लाख 10 लाख रां ट्रास्टनो होनाय जादों थेंकिउ बे ओनसोलाव दखरा फरायसा आफादा मोनसे लाइब्रेरि बिथांमोना बुंदों दा बेयाव 25 लाख रांनि मोनसे मोजां लाइब्रेरि लुनाय जागोन आरो ट्रास्टनि खामानियाबो सोलिगोन गुबुन गुबुन माखासे लामा बायदिसिना होदों बेखौ पर्यायक्रमै मावगोन